लोगोफोर दिनै आं गोदान भिडिअ लाबोदों। दिनै जानायनि नङा संनायनि नङा, दिनैना आं दिनै मोखाङाव फोननायनि। नै दिनैफोरखौ फोनजोबगोन आं। आंबो दखानाव थांबाय थायोथ', बेनिखाय आं बेफोरखौ लायोबा मोखांफोरा साफा जायो, मोखांफोरा एकदम प्लेन जायो आरो। नै आं दायखौ होनोसै नाय। नोंसोरबो लगायजागोन नायनानै ला नै। आं बेखौल' दखानाव बायदों, बे गासैबो न'आवनो दंखाजोबो। नोंसोरबो बिमा जाबा बेखौ लगायजागोन। बिमा जाबाय होननानै लगायालासिनो थानाङा। बिमा जाबाबो देलायनांगौ जायो। नै बेखौ एसां होबाय, बेखौबो होनोसै नै, बेखौ होनोसै, बेखौ आंनि आन्थाखाय एसे होनोसै। आं दखानाव थांबाय थाग्राखाय मोखांफोरा मैला जायो, ओंखायनो बेफोरखौ लायो आरो आं। मोखांफोरा साफा जायो, गुरै आराम जायो मोखांफोरा। ओमफ्राय नालेंखर थावबो होनोसै, नै हालदैबो होनोसै, नै नारें खाजिबो होयो, नारें खाजिखौबो होनोसै। नोंसोरबो ला लोगोफोर, लानांगौ बेखौ, मोखाङा मोजां जायो। जों बाहेरायाव ओंखारबाय थाग्राखाय मोखांफोरा मैला जायो जोंफोरनिया, ओंखायनो बेखौ लानांगौ जायो। बेखौ मोजां लगायनांगोन। नै आं दायो मोखांखौ सुनानै लाबाय, मोखांखौ सुनानै मोजां हुगारनानै एसे मोजाङै फोनसै। दायो फोनखांबाय आं, नै बेखौ 15 मिनिटसो लानांगोन, एसे रानहोनांगोन। आरो बेखौ लाखांनानै बेखौ लानायाव मिनिनाङा दे, नङाबा बिथिं खना खना रिंकोल जायो। ओंखायनो बेखौ लाखांना आराम दसे थानांगोन आरो। पन्द्र' मिनिटसो थानांगोन। नै आं दायो मोखांखौ सुखांबाय, मोखांखौ सुखांनानै गाइखेर माखनखौ लानोसै आं। नै गाइखेरनिफ्राय बोखांबाय, आं नै फोननानै मोखां सुखांबाय। दायो गाइखेर माखन लानोसै आंनि मोखाङाव। गाइखेर माखन लाबा मोखांखौ मोजां मोनो, साफानो। सुनानै मोजां हुगारनानै गाइखेर माखनबो लाबावबाय। लाखांनानै दा दसे थानानै सुसिगोन आं मोखांखौ। दायो स्लिम मोनबाय आरो गुरैनो। आं दायो सुनोसै। नोंथांमोनहा बेफोरखौ ला, मोजां मोनो मोखां। सापर्ट खालामबाय था, आरो आं उननि भिडिअआव बेलेग बेलेग खिथिलांगोन, दावाइफोरनिबो खिथिलांगोन आरो आं।
गेस्टिकनि दावाइफोर माखौ जोंथ' अनेक सा लोंबाय थायोना होमबाबो जोङो दावाइ हारि जाबाय थानायखाय बनायनाय दावाइ जानायखाय जोंनियाव गेस्टिकआ एसेबां गैया आरो गेस्टिकखौ जानाय मोना जोङो दे होमबालाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो उननि भिडिअ' लोगो मोनगोन नोंथांमोना मोजां मोनोबा नायनानै सापर्ट